नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु राजनीतिक दल बिजेपियानो जा कंग्रेसआनो जा बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा बिथांमोनजों जुदि थाफानानै जुदि खामानि मावोब्ला जाथिया खहा दङ। खुलुमबाय नोंथांखौबो नोंथांमोननि चेनेलखौ आंनिफ्राय बरायना लाग्रोबाय आरो नोंथांमोननि चेनेलखौ जाहाथे बे ओनसोलनि रायजो राजाया अनसायथों आरो रायजो राजानि जानानै नोंथांमोनाबो जे डेम'क्रेसिनि फोर्थ पिलार मिडियानि रलखौ जाहाथे लानो हाथों। आं दुलाराय बर' फरायसा आफादाव 2003 मायथाइयाव आं जेला जि थाखोआव फरायोमोन बे समावनो आं आनसलिक एबसुनि अर्गानाइजिं सेक्रेटारि गोदो अर्गानाइजिं सेक्रेटारि दंमोन, दा आथिखालाव बेखौ पाब्लिक रिलेसन सेक्रेटारि होनो। आं 2003आवनो एबसुआव जयेन जादों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ खोनादों नुफेराखैब्लाबो आरो बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ बिराद मोजां मोनो आरो बै समाव एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ नुनानैनो इन्सपायरेसन जादों, जेरै उरखावग्रा ब्रह्म, सानसुमा खुंगुर बैसोमुथारि आरो गोबां एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनहा जेरैबायदि जाथिनि थाखाय खामानि मावदों प्रेमसिं ब्रह्ममोन बिथांमोनखौ नुनानैनो जों उन्दैयाव बिजाबाव फरायनानै इन्सपिरेसन मोननाय आरो एबसुआव बिदिनो जों जयेन जादों। आं एबसुनिफ्राय ओंखारनो गोनां जानाया साफ्रोमबो मानसिनि थाखाय बे सोंथि। आंखौबो फन खालामनानै गोबाङानो सोङोमोन, गोबाङानो आंखौ बुंनो नाजायो जे नोंथाङा बैसोबो दंमोन आरो हाबावगौमोनबो होननानै। एबसुआव मावबावनो आंहाबो गोबां गोहो दंमोन, मानो होनबा एबसु बादि आफादाव साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा जायनो सम मोनो बिथांमोना मावफैथों आं बेखौ लुबैयो आरो जेरावखि थाया मानो गावखौ बर' होननानै सिनायथि होनाय, बर'नि रावखौ फोथांनानै दोननाय आरो जेरावखि थाया मानो बर'नि अलखद समाव जाहाथे जाथिजों गाबथालायनाया बे साफ्रोमबो बर' फिसाफोरनाव थानांगौ, आंनावबो दङ। आं दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय ओंखारनो गोनां मोनसे बायध'था जादों आरो बेखौ लुबैयाखैब्लाबो ओंखारलांनो गोनां जादों। ओमफ्राय आं बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि दोलो मोननैखौबो बे बड'लेण्ड ओनसोलनि मोनसे रिजनेल पलिटिकेल पार्टि, लकेल पलिटिकेल पार्टि बे अरायसम गोहो पावारफुल जानानै जाहाथे थाथों आं बेखौ लुबैयो। आफाया क'क्राझार सालाकाटिनि, आइया बाक्सानि, नाथाय बिथांमोनहा हजों बर'फोर नालाय माने गोदो गुबुन गुबुन जायगायाव थाङोमोन। दा आफाया वाटार साप्लाइनि सुखिदार, आं गलाघाट कलेजावनो फरायनाय, गलाघाटआवनो थानाय। दा आंनि न'आ गलाघाट डिस्ट्रिक्ट हिसाबै जिहेतु बाव बिटिआरनि बायह्रायाव इउपिपिएल आरो बिपिएफ गैया, बेनि थाखाय आं आसाम जातीय परिषदआव जोनोम जादों। बेबो मोनसे आनसलिक दल आरो बावबो गुबुन गुबुन फरायसाफोरा बाव फरायसा आफादनिफ्राय फैनाय आरो आसाम जातीय परिषद दायैनि सिगां एबसुजोंबो सावरायदोंमोन, नाथाय जेरैबायदि जानांगौ बे जायाखै। नाथाय अब्लाबो आं बे पार्टियाव जयेन जादों। क'क्राझाराव जुदि थानायमोनबाथ' आङो आनसलिक दलावनो जयेन जागौमोन, नाथाय आङो दा गलाघाटआव थायो हिसाबै आपार आसामनि हिसाबै आङो मोनसे आनसलिक दलाव जोनोम जादों। नाथाय आं बेखौबो बुंनो सानो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों, आंना 1 नाम्बारावबो बड', 2 नाम्बारावबो बड'। आं सिगाङावबो बर' हारिखौ सानो आरो उनावबो बर' हारिखौ सानो आरो बर' हारिनि थाखाय जेबो आंनि थाखाय देरसिन नङा। राजनितिकआ आंनि थाखाय 2 नाम्बारावसो। 1 नाम्बार बर' जाथि, बर'नि राव हारिमु आरो बर'आ थांनानै थानो नांगोन, राजनितिक अधिकार, इक'नमिक राइट, साख्रि बाख्रि गथ'फोरनि। ओंखायनो आङो दुलाराय आसामल' नङा, दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरखौ जेब्लानाखि गोसोखाङो अब्लानो गाबनो ओंखारो। जोबोद आलाय आथानि दङ। दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव गुबुन गुबुन जायगायाव बेरायनो थाखाय खाबु मोन्दोंमोन। दा बेफोरखौ नुयोब्ला दुखु नाङो। ओंखायनो आंना सिगाङावबो बर' आरो उनावबो बर' आरो हारिनि थाखाय एभ्रिथिं सेक्रिफाइस खालामनो थाखाय आं रेडि जानानै दं। नोंथांनि बादिब्ला बै समनि आबसु आरो दानि आबसु जिनाखि सोलिनाय बेवहाय नोंथाङा माबाफोर फारागथि नुहुरो? गोदोनि एबसुफ्रा बिथांमोनहा गोबां मुंख्लं जालांबाय, गोबाङानो बिथांमोनहा फुल सेक्रिफाइस खालामलांबाय। गोदोहाय टेक्न'लजिया बेफोरबायदि डेभेलप नङामोन। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय एबसुआ सासे मानसियानो सानथाम सानब्रै साइकेल सालायनानै लाइजाम रानोमोन। गोबां खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना थांदोंमोन। बेबादि मा होनो टेक्न'लजि रिभलिउसना फैयाखैमोन। बिथांमोना गोबां सेक्रिफाइस खालामलांदों। ओंखायनो आथिखालाव गोबां इजि जाबाय, फास्ट जाबाय, खामानि मावनो थाखाय इजि जाबाय। नाथाय अब्लाबो जोङो दानि दैदेनगिरि, आंखौबो लाफानानै सबखौबो जों दा निजि गोदोनि दैदेनगिरिफोरनिफ्राय उपेन्द्रनाथ ब्रह्मजोंथ' दासिमहालागै रावबो कम्पेयार खालामनो हाया। बर'आव दासिमहालागै बेसेबां थैलांबाय आरो दासिमहालागै जोनोम जानानै दं, उपेन्द्रनाथ ब्रह्मजों रावबो दा कम्पेयार खालामथों। उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे आलदा, बै समनि दैदेनगिरि प्रेमसिं ब्रह्ममोना मोनसे आलदा, इसोरा बिथांमोननो अबदान हरनाय आरो बिथांमोना फुल सेक्रिफाइस। ओमफ्राय दा जोंनिया दा थौले जों साननाय, गावनि बेक्तिगतखौ जों बांसिन सानो, फुल सेक्रिफाइस खालामनो थाखाय जोङो बांसिन माने बे मोनसे इनभाइरमेन्टेल मोनसे इस्यु जाना थांबाय जे मानसिफ्रा मेटेरियलिस्टिक जालांबाय। गोदो सेक्रिफाइसआव 1 नाम्बारमोन, जातिखौ बांसिन सानोमोन। आजिखालि नाथाय बांसिन सुबुङानो, अकल बर' हारि नङा, गुबुन गुबुन हारि माहारिफोराबो आमेरिकाफोर बादियावबो बुङो, आब्राहाम लिंकनमोनजों रावबो तुलना खालामनो हाया दानि प्रेसिडेन्टफोरा। ओंखायनो दानि मानसिफोरानो साफ्रोमबो मेटेरियलिस्टिक। ओंखायनो आं सानो
गोदोनिफ्राय दानि मानसिफ्रा बांसिन मेटेरियलिस्टिक जालांबाय आरो जों बांसिन आलसिया जाबाय ओमफ्राय जोंना भिजनारि लिडारफ्रा जोंनाव आंखौबो लानानै दानि जेनेरेसनफ्रा बारा हारिखौ लानानै गोथौ गोलावसिम जों बारा साना सर्ट जों सानो आं बेखौ साननानै लायो। माने नोंथाङा बुंनो जोंनि मिथिनो लुबैनाया बे जे दानि आबसु आफ्टार बिटिआर आकर्ड खालामखांनायनि उनाव आबसुखौहाय बेबायदिनो जोङो पलिटिकेलि एसे इनभल्भमेन्ट जानायखौ जोङो नुनो मोनो बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि आफाद बर' रायजो राजानि आफाद बियो जेलानाखि रायजो राजाजों अरायसम बिथांमोनहा थानो नांगोन खुनु पलिटिकेल पार्टिजों बिथांमोनहा थानो नाङा आरो एबसुआ मोनसे माहारियारि आफादसो राजनैतिक आफाद नङा। नाथाय हारिनि अलखद समाव बिथांमोना राजनैतिकनि अधिकारनि खोथा बुंदों माहारियारि आफाद हिसाबै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु राजनैतिक दल बिजेपियानो जा कंग्रेसआनो जा बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा बिथांमोनजों जुदि थाफानानै जुदि खामानि मावोब्ला जाथिया खहा दङ ओंखायनो बे मोनसे माहारियारि आफाद हिसाबै माहारिजों थानाया मोजां जाथिजों थानाया मोजां खुनु पलिटिकेल पार्टिजों थायामालासिनो जाथिजों थानाया बर' हारिजों थानाया दिनै गोबां मानसिफ्रा बर' हारिया गोबाङाव आलायाथानि जानानै दं बर'नि लाइमोनफ्रा आलायाथानि जानानै दङ गोबां फोरोंगिरिफ्रा आलायाथानि जानानै दं गोबां बिजनेसमेन मानसिफ्रा आलायाथानि जानानै दं ओंखायनो बै रायजो राजाजों थानाया मोजां आं बेखौ सानो आरो जुदि पलिटिकेल पार्टिजों इनभल्भ जानानै थायोब्ला बेयो जाथिया खहा दङ आफादाबो खहा दङ।